सानसुनि गाहाम हामलायनाय जासिबाय बयनिसिमबो बास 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 दिनै मा मेट्रिकनि रिजाल्ट होदोंना दा बे मेट्रिकनि रिजाल्टआव सानजारांनिफ्राय साबेसे होनाय साबेसे पास जाखो जों नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानदों। गासै सानजारां रोदोम्बु सोलोंसालिनिफ्राय 12 फरायसाया मेट्रिक होदोंमोन आरो बाथौ आश्रमनि 3 लोगो नांनानै गासै 15 बिनिनो सासेया स्टार मोनबाय 79.5 माने 80% होनजायो इखौ 0.5 खौ थारमाने एसे हमनानै लायो आरो साब्रैया मा सिम्पल फार्स्ट डिभिजन मोनबाय सिम्पल फार्स्ट डिभिजनबाबो लेटार मोनदों ओमफ्राय जिया सेकेन्ड डिभिजनाव पास जाबाय। बे जोंनि थाखाय सानजारांनि थाखाय जोबोद जोबोद बाख्नायथावना। गुबुन फरायसालिनि रुजुनायाव जोङो गोजौबो जानो हागौ गाहायबो जानो हागौ खिन्थु जों जोंनि खस्थ' खालामनायनि फिथाइखौ जों मोनदों आरो दा बिनि थाखाय गोसो आखाइ खबना हो। बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोननो हादों बिथराइ फरेना दैमारि सिनायथि होनो थाखाय आं खावलायबाय आखाइ खबना हो गोसोआनो ओरैनो हर बरिया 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 गासै 79.5% एडभान्स मेथामेटिक्सआव लेटार ससियेल साइन्सआव लेटार राजा सारनि फोरोंथाइ होनायाव जेनेरेल मेथ्सआव 82 बिस्तिराम नार्जारि सारनि फोरोंथाइ होनायाव बड'आव 87 बिथराइ सुसिला बर'नि फोरोंथाइ होनायाव साबायखर थाबाय आखाइ खेबसे खबनानै होबावदो। दा ओमफ्राय प्रियतमा स्वर्गियारि फैयाखैना दे जोङो बरायनाय हाबाफारि खालि जोङो ओइदिनखालि बयखौबो फैहोनाय खालामगोन। दिनै थारमाने खायफाया जगाजग मोनैयाव सफैनो हायाखिसै। प्रियतमा स्वर्गियारिया मोनदों बड' 83 मोनहोनो हानायनि थाखाय फोरोंगिरि बिथराइ सुसिला बर'निसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आखाइ खबना होनांगौ आरो फैगासिनो थानाय एग्जामावबो जाहाथे बेफोरबायदि नाम्बार मोनहोनो थाखाय बिथराइ सुसिला बर'आ बे फोरोंथाइ होनायखौ साबसिननिफ्राय आरो हामसिन नाजाबावो बेनि थाखाय आं खावलायनाय थाबाय। दा जोङो फिन मोनसे बरायनाय हाबाफारि लागोन साननैसो उनाव। बे साननैसो उनाव लानो गोनां बे हाबाफारियाव जोंनि सानजारांनिफ्राय जेसेबां फरायसुला आरो फरायसुलिया उथ्रिसार जानो हादों बेखौ मिन्थिनो मोनगोन सोर मा डिभिजन लानानै पास जाखो बेखौ मिन्थिनो मोनगोन। इंलिसाव मोनदों बे प्रियतमा स्वर्गियारियानो 84 आं गोजोननाय मोनबाय आंनो फोरोङो नालाय इंलिसखौ। ओमफ्राय बे गांनैयाव लेटार मोनबाय। ससियेल साइन्सआव एसे नांबावगौमोन 8 नाम्बार नांबावगौमोन 70.16% मोनदों। बिनि उनाव निहा बसुमतारी गसंनानै सिनायथि होनांगौ नै ओरैजाय नाहर मार्क्सखौ नै नाहर ओरैजाय नै बैसोआ गोरलैथारमोन मेट्रिक परिखा होनो मोनामोन होमबाबो बोरैबा मेनेज खालामनानै परिखाखौ होनाय जादों आरो जोबोद जोबोद साबायखर आखाइ खबना हो। बड'आव 89 ससियेल साइन्सआव 82 बड'आव मथथे मोजां माने लेटार मोननाय फरायसा जोङो मोननो हादों साबायखर थाबाय। ससियेल साइन्सआव मा 82 मोनदों दे जिरायनो हासिगौ। बिनि उनावहाय एन्टनि बर'आ सेकेन्ड दै एन्टनि बर'आ थारमाने मा फरेनानि उनावनो बांसिन मोनदों बियो थारमाने सेकेन्ड जागोन बे बेखौ थारमाने बरिया जोङो फ्लेक्सआव सावगारि आकारै सोर बेसेबां नाम्बार मोननाय बबे आयदायाव लेटार मोननाय बेखौ सोब दिन्थिजोबगोन जोङो
खारन बेयो मोनसे जोबोद खस्थ'नि खालामनायनि गेजेरजों मोननाय फिथाइ नालाय जों बेखौ थारमाने मा एक्सप'ज खालामनाया प्रयोजन दङ जाहाथे बेखौ थारमाने गुबुनफ्रा फरायसालियाव फैयोबा नुलाङो बेखौ एक्सप'ज खालामनो हानाय बायदि जोङो ख्रा ख्रा बेनाराव सावगारि आकारै होगोन आरो जों दै एन्टनि बर'निसिम गिबि गिबि आखाइ खबना होग्रोदो लेटार मोनदों बड'आव 86% आरो ससियेल साइन्सआव 88 ओइ नै आखाइ खबना हो लेटार मोननायनि थाखाय गासै 73.16 बारा नांलामोन स्टार मोननो मिथियो ना जोबोद जोबोद साबायखर थाबाय जिरायनो हासिगौ बिनि उनाव फैबाय दा बिथराय जया बसुमतारी 65.5 माने 66% बुंजायो जया बसुमतारी सिनायथि होनो थाखाय खावलायबाय नै आइनफाराया खिन्थु देग्लाय बिराद नाम लाखिदों आरो फैगोन बोसोरावबो धामाका जानो थांगासिनो दङ आइनफाराया गावस्रागोन फैगोन बोसोराव मिथियोना फैगोन बोसोराव ओरैबायदि चेलेन्ज लादों चेलेन्ज लानाय बायदि जाहाथे जायो आरो जाखागोनबो थांनाय समफोराव चेलेन्ज लानाय बायदियै जोङो फिथाइ मोनबोदों थांनाय बोसोराव मा चेलेन्ज लादोंमोन 100आव 100 माने जेसेबां होदों एसेबां पास जाजोबनाय बिदि चेलेन्ज लादोंमोन दा पास जाजोबदोंना जाजोबाखै ओंखायनो निस्सय फैगोन बोसोरावबो मा आइनफारायाव ओरैबायदि मोजां रिजाल्ट जायो माने डिस्टिंसनानो सानै जाहाथे मोनो आरो दाउनो आइनफारा गामिया लोर लोर मावलायनाय जालायो जाहाथे मिथियोना डिस्टिंसन जन्म जाबाय हिर' सानै जन्म जाबाय आइनफारायाव होननानै मिथिसार जायो दै जोबोर जोबोर साबायखर थाबाय आइनफारा गामिनिफ्राय सानै फरायसुलिया मेट्रिक होदोंमोन सानैबो फार्स्ट डिभिजन मोनदों गभर्नमेन्ट स्कुलनिफ्राय फरायनानै क्लास 6सिम माने क्लास 5सिम गुदि फरायसालियाव गभर्नमेन्टआव फरायदोंमोन ओमफ्राय 6, 7, 8, 9, 10 बे बोसोर 6 7 8 9 10 सिम खै बोसोर 5 बोसोर ना बे 5 बोसोरखौ सानजाराङाव फरायदोंमोन फरायनानै मालाय हाथ्राबाबो बिराद गोसो होयोमोन फैजेननायाव बिराद माबामोन आरो दुरबलमोन आरो नाथाय गोसो होयै दिनै नै फरायसासिम सफैनो हाबाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय जया बसुमतारीनिसिम दे आखाइ खबना होबावदो खेबसे लेटार मोनबावसिगौमोन एसेल' बाखि थाबाय आरो जिराय 2 नाम्बार नांबावगौमोन बिनि उनाव आकाश फैयाखै ना आकाशआ खिनाय जादोंनो होमबाबो एसेनि थाखाय बाखि थाबाय बियो 3% नांबावगौमोन आरो आकाशआ 57.16% मोनदों ओमफ्राय बिनि उनाव फैबाय आङो साबायखर बावबाय नैबे रिजाल्टखौ जाय सार बिथांमोना रेडि खालामनानै दा फोसावनो खाबु जानाय बायदियै रेडि खालामनानै दोनबाय दा बे लेखायैसो नैबे हाबाफारिखौ लानायाव जोंहा गोरलै जादों 7 माने 7थि फरायसुलि बिथराय सानस्रि दंना सानस्रि बर'खौ सिनायथि होनो थाखाय खावलायबाय ओरैजाय नहर बरिया आखाइ खबना हो जिराय बारा नांलामोन मात्र 12 नाम्बार नांबावगौमोन होमबानो 60% जासिगौमोन 58% मोनदों दे मोजाङै फरायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय बिनि उनाव दा गोमसार बर' 55.83 आखाइ खबना हो गोच्चा सेकेन्ड डिभिजन 335 बारा नांलामोन नोंनोबो मात्र 15 नाम्बार नांबावगौमोन फार्स्ट डिभिजन मोनदोंखौनो सानना ला बुजिबाय नों मोनाखैबाबो फार्स्ट डिभिजन मोनदोंखौनो साननानै आरो मोजां फरायना हो होमबानो नोंसोरो फैगोन बे हाई सेकेन्डारियाव मोजां डिभिजन मोनगोन आरो माब्लाबाबो साननाङा आंना खम जाबायलै दुरबल नार्भास मानसिफ्रा माबा माबि बुङोबा गोसो बायनाय बेखौ खालामनाङा मानसिफ्राथ' माबा माबि बुंखागोन प्राइभेटाव फरायनानैबो बेसेबांल' मोनबाय होननानै दा बेखौ जानांगौ जानानै थांबाय बेखौ सानबाय थानांला फैगासिनो थानाय एग्जामाव जाहाथे मोजां डिभिजन मोनो माने 60% मोननो हायो बिनि थाखाय चेलेन्ज लानानै फराय दै मा स्ट्रिमाव फरायगोन कमार्स दे जियानो जि स्ट्रिम फराया मानो मोजां फरायबानो जाबाय दै दे आखाइ खबना होदो खेबसे बिनि उनावहाय बिशाल नार्जारी दंना
बिशाल नार्जारि आखाइ खबना हो गोसा बिशाल नार्जारिया मोनदों 53.66 साबायखर थाबाय मोजां फरायदो जिराय बिनि उनाव दिदोम बर' फैदो ना दिदोम बर' आखाइ खबना हो बारा नांलामोन बिनो 17 नाम्बार नांबावगौमोन आरो 55.5% 17 नाम्बार नांबावगौमोन बड'आव मोजांखौनो मोनदों 71% ससियेल साइन्सआवबो 71 मथथे ससियेल साइन्स बड'आव एसे मोजां नाम्बार मोनसोदों आरो देग्लायनि एग्जामाव जिराय साबायखर थाबाय दा बिनि उनावहाय कृष्ण ब्रह्म फैयाखै ना कृष्ण ब्रह्म फैयाखै 53.33% मोनदों सेकेन्ड डिभिजन बिनि प्रसेनजित नार्जारि प्रसेनजित नार्जारि ओरैनो आखाइ 56.6 नांलामोन प्रसेनजितखौथ' थारमाने फरायनो हायैखाय मेट्रिक परिखा होआसो सानदोंमोन आं जुदि होथारनो गोसोबा बे सानजाराङाव न' लुना थाफै आंनि मेगन सिगाङाव फराय फेल जायोबा आंनि मेगन सिगाङाव फेल जा इदि होननानै जर जबरदस्त खालामनानै सानजाराङाव टेम्परारि न' लुनानै थाहोनो बायद' खालामदोंमोन दा बे लेखायै नुवाखै जायखौ जोङो पास जानायनि आसाखौनो सानाखैमोन बेयो नै साननैसो मोजां फरायनायनि गेजेरावनो 56.66% लानानै उथ्रिसार जानो हाबाय ना 340 आरो 20 नाम्बारल'सो नांगौमोन फार्स्ट डिभिजनबो मोनलायलायसिगौमोन बे आखाइ खबना गोसा लास्ट सन्दना फैदों ना सन्दना बाथौ आश्रमनि 47.33% मोनदों सेकेन्ड डिभिजनानो दा नैबे समावहाय बाथौ आश्रमनि बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोननो हानाय बिथराय लबिता बर'खौ सिनायथि होनो थाखाय आं खावलायबाय नैया बाथौ आश्रमनि फोरोंगिरिया पास जानाय नङासो साननानै थारमाने परिखा होगोन होआ बिदि गोनो गोथो जादोंमोन थारमाने आं खिन्थु जर जुलुम लेंना लाबोनानै साननैसो एकदम हमख्रब हमसिब फोरोंनानै बुजियाबाबो थुफ्लेनानै दिनै मा मेट्रिकखौ 51.16% लाहोनानै पास जाहोबाय आरो 307 नाम्बार मोनदों गाज्रि जादों ना मोजां जादों बरिया जिराय बिनि उनाव फैबाय लास्ट सानजारांनिफ्राय माने बाथौ आश्रमनि आरो कृष्णा मुसाहारि 47.16% लानानै उथ्रिसार जानो हादों फैदों ना कृष्णा फैयाखै जोङो बरायनाय हाबाफारि लागोन ओइदिनखालि जाहाथे जों बयखौबो बरायनो मोननो हायो बिनि थाखाय जोङो साखाफारा जागोन आरो फैनाय मेट्रिक पास जानाय फरायसुला आरो फरायसुलि बिथांमोनखौ खावलायखाबाय ओइदिनखालि लेंहरनाय लेखायै जाहाथे फैयो आरो जायफोरा फैनो हायाखिसै दिनै बेखौ ओइदिनखालि फैनो थाखाय नोंसोर जोंबो थांनानै खबर लायगोन लेंना लायगोन दा नैबे समावहाय जोंनि फरायसालिनिफ्राय सार राजा दैमारि सुसिला बिथांमोनखौ लाखिनो थाखाय आङो रायनो सानदों मानोना बिथांमोननि फोरोंथाइ होनायनि गेजेरजों जोङो माखासे मोजां बिमुंखौ जों मोननो हादों मोजां रेकर्ड मोननो हादों माने लेटार मोननो हादों राजा दैमारि सारा हिन्दी आरो ससियेल साइन्स फोरोङो दा बेयाव लेटार मोनहोनो हादों ससियेल साइन्सआव आरो सुसिलाबो ML आयदायाव गोबां फरायसाफोरखौ लेटार मार्क मोनहोनो हादों नैबे समावहाय आङो राजा दैमारि सारखौ गावनि बिबुंथिखौ लाखिनो थाखाय आं गुरै खावलायबाय सानजौफुनि साफ्रोमनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि जा सिगांनि बोसोराव माने ससियेल साइन्सआव माने सासेल' आं लेटार मोनहोनो हादोंमोन माने रत्नेश्वर गोसोआव दङ माबानि दाउब'खिला थिंजायनि
बेनिफ्राय एबार माने धेर मोनदों आरो जेनेबा 90खौनो मोनसिगौमोन अ माने माबामोन नामा इयो नेहा बिथाङा बियो मोनदों थारमाने बेनिफ्राय आसा खालामदोंमोन आङो माने जयामोनखौबो मोनदों आरो साथाम मोनसेयाव ससियेल साइन्सआव साथाम साथाम मोनदों आखाइ खबना गोसा एन्टनि बर' नेहा करिना साथामा मोनदों जिखिनि मेथामेटिक्सनि माखासे फर्मुला बेखौ मोजाङै जुदि क्लियार जुदि दङब्ला नोङो नाम्बार खम मोनबाबो जेबो नङा आरो इयुनाव बेयो इमप्रुभ जाहैयो बिदि नाम्बारखौल' नागिरनाङा ओमफ्राय मोजाङै जुदि सोलोंलांदोंबा माने मोजां बिबुंथिखौ होलांगोन होननानै आं मिजिंथिबाय बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय सारा खम समनि गेजेरावनो गावनि बिबुंथिखौ फोजोबनायनि थाखाय दा नैबे समावहाय बिथराय सुसिला बर' फाटाफाटि औ लेंहरथ'वाखै ओहो ए अ दे थांग्रोलाय आंबो खबर लानानै थांगोन दे हामदो दे दा नै गोबावैबाबो जोंहा बिथराय प्रितमा स्वर्गियारिया सफैनो हादों सिनायथि होनो थाखाय खावलायबाय आखाइ खबना हो गोसानो दे प्रितमा स्वर्गियारि गसं बास नैबेनो प्रितमा स्वर्गियारि गासै बड'आव 83 मोनदों इंलिसाव 84 लेटार मोनदों लेटार मार्क लाखिनानै बिस्टि सारनि नामखौ लाखिदों प्रितमिया लाखियामोनबा हले इंलिसाव लेटार गैयामोन गुबुन रावबो दा 70.16% मा मिडियाम मा स्ट्रिम फरायगोन साइन्स थेंक इउ सारमोनहा फैगासिनो दं दसे सम उनाव जायफोरा साइन्स फरायगोन आरो दै जिरायलाय आखाइ खबसे खेबना होबावदो बरिया ओमफ्राय र' साइन्स फरायगोनफ्रा गसंलाय सोर सोर फरायगोन फरेना आरो एन्टनि प्रितमा स्वर्गियारि आरो बिला जया फराया फरायगोन होनबालाय माथो लासै गसंखो निहायालाय निहा फरायोना फरायानो मा निहा साइन्स ना आर्ट्स निहा थिग जायाखै दा जियानक साबायखर थाबाय साइन्स स्ट्रिम फरायग्रा साब्रै मोनबाय जोङो जिराय दा नैबे समावहाय एन्टनिनि गार्जेनखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आं खावलायबाय सोलोंसालिनि गाहाय फोरोंगिरि सार नोंथां आरो लोगोसे फरायसालिनि फोरोंगिरि नोंथां आरो लोगोसे मिस नोंथांमोन आरो लोगोसे गासैबो फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोन नैबे जोबोद दुखु नांदों मानो होनबा फार्स्ट डिभिजनबो जानो हागौमोन आंनि गथ'आ एसे थांबावगौमोन बा निस्सय माबाफोर माने गोबां माने उसुबिदा जानायनि थाखाय आंनि गथ'आ माने स्टार मोननो हायाखिसै बा डिस्टिंसन मोननो हायाखिसै आं सानदोंमोन निस्सय थांथारगोन डिस्टिंसनखौ मोनथारगोन बा स्टारखौ मोनथारगोन होननानै आं
आसा खालामदोंमोन आरो दा आंनि आसा खालामनाय मथे माने जायाखिसै जोबोद उसुबिदा जाबाय बा न'खराव बा गामियाव बे गामि ओनसोलाव जोबोद उसुबिदा जानायनि थाखाय माने फरायनाया एसे उसुबिदा जाबाय मानो होनोब्ला गामियाव मानसि माने थैनायनि थाखाय एसे फरायनो बिराद उसुबिदा जादों मास मोनसेयाव 3 मानसि थैनायनि थाखाय माने गथ' फरायनो बिराद उसुबिदा मोनबाय आंबो बिराद माने उसुबिदा मोनदों बा दुखु मोनदों बिनि थाखायनो माने फार्स्ट डिभिजनल' मोननानै थाहैनाय बायदि जाहैबाय थेवब्लाबो मा खालामनो बे जाबाय इसोरनि लिरनाय बा जि गोसो होदोंमोन बा गोसो होनांगौ आंबो माने जोबोद गोसो होदों गथ'खौ जों बिमा बिफायाबो माने बिराद माने ताकिदा खालामदों बा सिनसियार जादोंमोन गथ'आबो सिनसियार जादोंमोन आं बेखौ माने जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन निस्सय माने स्टार बा डिस्टिंसनखौ मोनगोन होननानै आं बिराद आसा खालामदोंमोन मा खालामनो उपाय गैया जि मोनबाय बेखौनो माने जोबोद गोजोननाय लानांसिगोन उपाय गैला दाबो मोनदोंखौनो सानजायो बारा नांलामोन 73 पइन्ट बेसेबां 73 पइन्ट बेसेबांबा पार्सेन्ट मोनदों 73.16 आं सानदोंमोन निस्सय माने गथ'आ गांथामबाबो माने लेटारखौ मोनगोन होननानै आसा खालामबाय थादोंमोन आरो बेखौनो बुंनानै दिनैनि बे मेट्रिक माने आनजादनि जिथुनाखि रिजाल्ट होनायाव माने आं एसे खबर लानो फैबाय गावनि स्कुल हिसाबै बा आंनि गथ' थानाय हिसाबै मा क्लासनिफ्राय फरायदोंमोन बे गथ'आ इयाव आगुसिनिफ्रायनो फरायदोंमोन आगुसिनिफ्रायनो होमबाना लोगोफ्रा साबेसेमोन बिसिना दंमोन खोमा 11 जनसो दंमोन नामा बे समाव गथ'आलाय माने गिबि फरायनायनिफ्रायनो माने एसेबां माबा डाउन नङा आरो माने बेबायदिनो माने वानानो थांबाय थायोमोन प्राय 1 to 1 2 बेबायदि जाबाय थायोमोन आरो दा मा खालामनो आरो उपाय गैया फार्स्ट डिभिजन थांबाय माने बेखौनो माने बर्ड होननानै सानना लानांसिगोन उननि समाव नाजाथोंसै जाहाथे दानि उननि समाव आरो बिनिख्रुइ आरो साबसिन हामसिन बा उथ्रिलांनो हायो बा नाजानायनि गेजेरजों माने दावखोलांनो हायो बेखौ माने आं आसा खालामदों दा बयनिसिम जोबथारनायाव फरायसुला फरायसुलि बा फोरोंगिरिफोरनिसिम आखाइ खबजोबनानै निमाहा बिनानै आंनि बे दिनैनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय ओमफ्राय बयनिख्रुइ थारमाने गिदिरथार एचिभमेन्टआ जाहैबाय मा 100% ना जेसेबां होदों एसेबां पास जाजोबदों बे जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट इउएन एकाडेमियाव सासे फेल जादों मडार्नावबो सासे फेल जादों 100% जायाखिसै बिसिना खिन्थु जोंनिया 15 जननि मादाव 15 जन बा 12 जननि मादाव 12 जन सानजारांनि आन्था जेनुइना मा 12 जन बाथौ आश्रमनिजों 3 जों लादेरबा 15 जन जायो जोबोद जोबोद साबायखर थाबाय बाथौ आश्रमखौ गिदिंमोन आं थारमाने बाथौ आश्रमा फेल जायोबा मा जायोमोन 100% जानाय नङामोन ना दा बाथौ आश्रमनि 3बो मोजां मुं लानानै उथ्रिसार जानो हाबाय ना मोजां नङाबाबो थारमाने जेनेबा फेलदि जायाखिसै बिनि थाखायनो जोङो फेल जानो गिनायनिफ्राय जोङो रैखाथि मोनबाय नालाय बेखौ मोजांखौनो बुंनांसिगोन आरो दा होमबा जोङो दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नोसै नामा नै साननैसो उनाव जोङो हाबाफारिखौ लाबावगोन साउन Subuh subuh nami sagi, subuh subuh asis sumagi, kahi tobo joyo kata. Sono gono mongolo dayo ko joyo hi, bharata bhai gobitata. Joyo hi, joyo hi, joyo hi, joyo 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 hi, joyo hi.